लागाव जों बिलाय नै लाबबाय नोंसानो फैबाय रायजोनि खै केजि जागोनमोनथाय 30 नै जोंना एमाव राजाया बैसागु बैसागुसो मोननो नांगौब्रा Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' लोगोफोर दायो आङो माने आनैमोनाव दंफैयो आरोना दसे जिरायथ'दों बिसोरनाव लोगोफोर फैगासिनो दङ। जों दिनै माने हाजोआव थांनो नागिरदों आरोना जोंनि गामिनि हाजोआव रायदों बिलाइ, दावा बिबार, बाब्रिख'फा बिलाइ माबा माबि मोसौ थुखैनो थाखाय गाबोन मोसौ थुखैगोन नालाय संक्रान्ति गाबोन बैसागनि ओमफ्राय मोसौ थुखैनायाव बायदिसिना नांगौ जायो लोखोना बिबार, दावा बिबार, खान्थाल फिथाइ, फान्थाव फिथाइ, लाव फिथाइ माबा माबि माला सुनो थाखायबो दा बेफोरखौनो जोङो जगार खालामनो थाखाय लायनो थाखाय थांनो नागिरदों लोगोफोरखौ नेगासिनो दङ। ओमफ्राय आंजों लोगोआव दङ दायो सासे जाखांफुनाय सासे इउटुबार आरोना मिस्टार जोमै बिथांनिया दा बिबो ब्लग बायदिसिना बानायो नोंथांमोन देखायगासिनो आं नै हाय होनहरदो। हेलौ लोगोफोर जों दायो बहा थांनो नागिरदों आरोना जों दा हाजोआव थांगोन इथिंजाय अबाव थांगोन मिथिया आरोना थ' लोगोफोर जों फाइनालि दायो हाजोआव मोनफैबाय आरोना बिराद बरिया नै मन्दिर दङ बेवहाय ओमफ्राय मन्दिर बारना दोनदों मन्दिरखौ देखायगासिनो आङो भिउफोरखौथ' नायनो हागोन बिराद मोजांखा आरोना एलबाम शुटिं बानायनो जायगाया मोजांथार जों दा रायदों बिलाइ लायनो थांगासिनो दङ थांसै आरोना रायदों बिलाइ लायनो देखायगासिनो जायगाफोरखौ नै लोगोफोर बिराद मोजांखा माने हाजोआ एकदम नै ओरै ड्रन शुट लानो बिराद मोजां जागोन बेहाय मन्दिरा बैहाय दं आरोना बैथिं दं मन्दिरा नै साफा खालामगासिनो दङ ओरैबायदि समायना आरोना जायगाया एलबाम शुटिं खालामनो फैनांगोन बेहाय नायनो हागोन लोगोफोर बोथोरखौ नै अखाबो हादों ओमफ्राय मोजां आरोना अखा हाबाबो बोथोरा जों दा एकदम हाजोनि टपआव दंफैयो आरोना गोजौआव नायनो हागोन नै बै जों गाहायजों दै बोहैलांदों ड्रन शुट लानो थाखाय बिराद मोजां आरोना नै बिराद बरियाखा जों दा ओरैजाय थांसै आरोना साहाथिं ओरै एकदम ओरै थांबाय थानोसै नै ओइहाय दङ नै माबा थालावथि जावदों खोमा हारसाफ्रा जायगाखौ बरियाब्रा नै फसायबाय जायगा बरिया हिटखा हिट नायनो हागोन नोंथांमोना नै मन्दिरा बैनो आरोना बैनो मन्दिरा नै बेलाय मन्दिरा बेनो टुटुनसियानो बिदि जाबाय बिरखो होब्रा सिगां जागा दावखोलाय वान गियाराव होनानै फैब्रा नै सोर सोर दंफैयो नायनो हागोन मिथिंगा दं बिलिफां दं रेनकट गानबोलायबावदो आसोला जोंहा सान सिजाजोब्बाय नै मा लाबोदोंथाय मा लाबोदों बेदर लाबोदों जानांगोनलै दा आं ओंखाम संना हराखै हिनजावा नोंहालाय माला लागोन एकदम हाथाय बुनखालायबायमोन आं अमा बेदर जादो नेबाय था मोनजागोन दा दे जों दायो ओरैजाय हाजोथिं थांसै आरोना रायदों बिलाइ मोनगोन ना मोनलाथाय थ' लोगोफोर जों दायो माने गारिखौ इयाव दोनबाय ओमफ्राय जों दा थांनोसै आरोना गारिखौ लांजाला लामाया गाज्रि जों दा रायदों बिलाइ लायनो थांगासिनो रायदों मा मोनोसै दावा खान्थाल बिबारफोरखौ मोनना मोनलाथाय बेलेग बेलेग माबा माबि मोनबानो जाबाय मा बुस्थु मोनथाय हाजोनि बुस्थु नागिरलांलाबायनोसै जोंना बावखुंग्रि नांलाया बेनो लकेल बावखुंग्रि लोगोफोर एकदम नै अरुणाचल हाजो दै स्राय स्राय बोहैबोदों ओमफ्राय नै बैहाय माबा गय साव दंफां ना खिजुर दंफांसोथाय अरुणाचलनि आरोना बियो ओरैजाय नायनो हागोन ओरैबायदि मोजांखा लकेसना ड्रन बिरहोनांगौ र' ड्रन बेहाय ड्रन ओमफ्राय आच्छा मेन्देलाटपसो नामा थ' लोगोफोर जों दायो माने हाजोआव थांगासिनो दं आरोना हाजोआवनो मोनफैखाबाय जायगायालाय ओमफ्राय बिराद मोजां औवा दङ ओइथिंजाय माने सिफुं बानायनो आरोना सिफुंखौथ' दामनो रोङानोसै होमबाबो एसे खम खरसायावनो जायो आरोना मिउजिकफोर बानायोबा सिफुंफोर दाननानै लांनानै सोलोंहैबाय थानोसै
औवा दाननानै लांनानै सिफुं बानायनानै र' नोंथांमोननो देखायगासिनो आङो औवाखौ नै औवा थेरे बिराद मोजां मोजां दं बेहाय नायनो हागोन नै औवा थेरे बिराद मोजां मोजां जों दा दै थांगासिनो दं आरो ना एकदम साहा बेसेबां गोजान मोनहैयो थांबाय थानोसै नै लोगोफोर हाजोखौ बिराद मोजां नुदों ड्रन शुट लानायबा बिराद मोजां जागोन आरो ना बेहाय जायगाया जों दा ओरैजाय दै थांगासिनो दङ बिराद गोजानावसो मोनो जोंथिजाय राइदोंखौ ओमफ्राय जों दा माने बेरायथावथाव गोजानाव लांफैखादों आरो ना राइदोंआलाय दङ दंनाया ओरै गाहायावबो खाथियावबो दङ बोसोरै फैखायो जोङो बिथिं बेरायनो थाखाय इन्ट्रेस्ट नाङो आरो ना बोसोराव खनसे बेरायनो बैसागु जों दा थांगासिनो आरो ना लोगोफोर नै गथ'फ्राबो फैदों सोर फैदों दा बिसोरो माने राइदों बिलाइ लांनो फैयो आरो ना गासिबो हाजोआव ओरैनो बेरायथावथाव गाबोन माने राइदों बिलाइजों फुजा होयो मोसौ थुखैनाय गाबोन मोसौ थुखैनांगौ बिनि थाखाय नांगौ जायो नालाय राइदों बिलाइखौ ओंखायनो हाजोआव फैथारबाय आरो ना नालाय बिराद गोजौनि गाखोलांदों इयो आसला होखावथारदों आंनो लाफाखा एफा गोजौनो होखावलांबायलै आसला होद होद एफा गोजौआवनो होख्लायबायलै नों मा इयो गारला ने गारला मोनदों आमोखिया माथो हा हादि दग्ला बिदै मा सानसु मानसि दं मा मानसि दं माथो आं नुवा या बिदि लाबोबाय ओमफ्राय सिखाया थांग्रोबाय माथो माखासेया ओइ जोंहा दा मोनो मेरला बेफोरावनो बेखौसो लायनो थांदों आरो बियो मा खोलैबायसो गैला आंनावसो रिजाल्ट होदों कामान गोलैनो बोरैबा हले गाइस बिथाङा मोनफैबाय इसिबांबा गोजौनिफ्राय ओइ देन्जारलै नोङो हाजो गाखोनो हायो एक्सपिरियेन्स दंना नोंनाव देन्जार मा होनदों मोजां बुं बावखुंग्रियाव गाखोनोबा फार्स्ट प्राइज लाबावगौमोन आङो बा फार्स्ट प्राइज ना नायनो हागोन नोंथांमोना मा होनना बुंगोन बेखौ हादिदग्ला बिदै होद माबासो माथो उदजिबौनि बिदैसो माथो उदजिबौ बिदै बायदि नुमारब्रा उदजिबौ बिदै ओमफ्राय एलाय देखायलाय एलाय मायदि हरखादों ए सिंनिखौ देखायब्रा गारला फिथाइनो आरोना बेखौ गारनानै ला गारलाबायनाय थारमाने गारलाबायनाय एगेल बेगेलसो जाबावनांगौमोन इयो गारला फिथाइबा खाथियावनो थांफालाबायनानै जिबौ बिदै बायदि नुमारो माबा बायदि हादिदग्ला बिदै ओमफ्राय माबा बिदै बायदि नुयो दाउ गुलदुब बिदैया एखे नुयोना देखायलाय बङाइगाव जांख्रा बिराद गुदुं हाबो नै जानाय नङा बिथिं थांजानाय नङा नै लोगोफोर देन्जार बरिया नै लामाया माखासेफ्रा फैगासिनो नै माने हाजो गुगानाय आरोना बियो गोदोजोब्बाय हनै ना हमदों ना मोनदों दा गोदोजोब्बाय नै लोगोफोर आरो गार माबा
गोथौ आरो ना माने हाजो गुगानानै थानाय बियो जायगाया फैसाखौबो बायखोला आंना 50 थाखा फैसा लायफिननांगौ दा थ' लोगोफोर नै आङो लोखोना बिबार लाना फैबाय आरो ना बेखौ माने जोंहा बैसागु दुगैनायाव नांगौ आरो ना मोसौनि दुगैनायाव मोसौखौ जोङो दुगैहोगोन दैयाव नायलांबाय थानो हागोन नोंथांमोनहा गाबोनसो दै दिनै नङा दा बे भिडिअ'आथ' आं माला आपल'ड होनाय जागोन गाबोन माने गाबोन होयोबाथ' दिनैसो जागोन आरो ना लोगोफोर नोंथांमोननो आङो मोनसे सारप्राइज देखायनो नागिरदों आरो ना थालिर दंफाङाथ' माने थालिरावसो फिथाइ थायो नालाय ओमफ्राय बिस्रानिया माने मिस्थां दंफाङाव फिथाइ थायदों आरो ना थालिरा नै मोननानै दंबावोसो नायनो हागोन नै मिस्थां दंफाङावनो थालिर फिथाइ थायदों खोब माने आसरित आरोना सोमोनांथाव बाथ्रा नै डेन्जार मिस्थां दंफाङाव थालिर फिथाइ थायनायाबो डेन्जारलै जों दायो दावा बिबार लायनो थांगासिनो आरोना बैथिं बागानाव मोनो दावा बिबारखौ नायलाय सेस खननानै लाबोजोब्बाय बिसोरो होलाय देखायलाय मनायाव बोराय बोरायखौसो मोनबोदों जामाफ्रा जों गाखोगोनसो ना गाखोजायो दा गाखोजाया गिदिरखा दंफाङानो जों गाखोनो हायो बिदिखौ दालाय दंना गैया जों दा दावा बिबार लायनो थांगासिनो लोगोफोर दावा बिबारखौ गथ'फ्रा खननानै लाबोजोब्बाय खिन्थु जोङो हा नाङैखौसो नांगौ आरोना हा नाङैयासो मोजांसिन जायो ओमफ्राय जों हानिखौ लाबोआ गाखोनासो लाबोगोन नै जोंना एमाव राजाया थ' लोगोफोर नायनो हागोन नै दंफाङा बिराद गिदिर आरोना दंफाङा जासिगोन सामखान्थाल दंफां होनना बुङो दावाबो बुङो जोङो बांसिनानो बेहाय बेनि बिबारखौ नांगौ जायो मोसौ थुखैनायाव जों दायो गाखोनोसै जों दायो माने आंसो गाखोगोन गाखोनायाथ' रावबो गाखोखाया बिसोरो नै जांख्ला दंखायो होद फाग्ला गामसा गुगोन नो गोखाव गाखोदो गोलैनोलै हागोन डेन्जारखा गाखोथार बावखुंग्रियावसो थांनो मोनखायासो बेहायनो गाखोदो भिडिअ ला लागाव गाखोनो हाबाय बै ससेयासो बोरै गाखोबावगोन दा लाबाय ला ओम नमः शिवाय गाखोबाव गाखोबाव माथो आंनि केमेराया खोमसि सिनदों सरन माबालाय गोबाव होदों खोमसि नुदों माथो मोनहैबायानो माथो ओइ गोजौथारलै जुम खालाम जा होमबालाय जुम खालाम खोमसि नुयोना जाबायब्रा खोमसि नुयो बिदिनोखा गाखोथारगोन ना ओंखारगोन एफा गोजौ खेला आंहासो आथिङा मेवखलाय लांबाय बासथाथारदो लाबोलाय मबाइला ओरै लादो जुम खालामनाय मावाब्रा हागोन आरो ओमफ्राय बैसो मोनैबाबोथ' मोनखानाय नङा माथो फिथाइखौ दालाय दानखाजोबनायसो एफा गोजौ एफा गिदिर दंफाङानो एफा गिदिर नै दंफाङानो एफा गिदिर एन गाखोबाय एफा गोजौनि बाप लाम्बु बासथामनासो थाबाय गाखोदो थोरियावनो दैमुर ब्र होखावथारबाय नै मान्दाब फिसाखौ दागारबो नों गाखोनानै लाबो हाबा जानायनि मास मोनसेल'सो जादों बिबु गगोनलै खेला हेलौ जों बैसागो फोरबोआव आंखौ लेंहरनानै स्रो थाखुमा गारबायलै
ले मोजां नुयो खोमसि एसे एफा गोजावनो गाखोबाय खेला बिराद गिदिरखा दंफां मेगनथ' आरो एफा गोजौबा एफा गिदिर हनुमान बाबा की बायदोंदां लाबलाय मानसिखौनो सिनायखारा बोरो अ ओइयाव बोरै गाखोनायाव हायोब्रा ओंखारनायावसो अ आंसिन गोलावथार मानसिया बे हाग्रायाव ओइ भाई हिन्जाव दोखोराय जासिगोन दा Oh my god. Gila. Hayaव खोलैबावाखै लोगोफोरनो आङो बोरैसै गेब्लेहोजोबायसो बारादां खोमा गेब्लेहोजोबायसो खोमा माब्रै मोनखो आसोल माब्रै मोननो नोमफाखौ मोननो जागोन जाखायो बिसोरो बारदो डाइरेक्ट बार wah bisa bareng wah Anton मानसिया अबे अबस्थायाव दङ Anton गजोबगोन खोमा नों रायजानाय खारना दफां गाखोनाय जियो ओइ बेखौ बोरै मास्टाराव गाखोदोंमोनथाय आं दहाय मास्टाराव दहाय स्ट्रिम नायफिनजोबथारमोन इरा माथो ओइलाय मोनथारसिगोन दे हरबाव एसे ओइलाय मोनथारसिगोन अ मोनबाय मोननायथ' मोनखासिगोन उफाय गैया अ इदि मोनसे स्टाइल आंना स्टाइल नांबावलायगोन नामा मोनसे लाय दे गा आखिथिं आइ आगदानि सिदा गाहायाव है नों गाहायाव बुरा सिदा नों गानायनि गाहायावनो दं नों गानायनि गाहायावनो दं मा आन्दा बायदि गाखोनांदों खेला मुलि गाइस आं दायो माउन्ट एभारेस्ट हाजो थिखिनि गाखोना फैबाय बावखुंग्रियाव हाजो गाखोनाय नेमबा हानाय नङामोन आं सयथि आखाइखौ नायदो नै मान्दाब बायदि दोलाबजोब्बाय दोलायाखै आरो ना मिशन कमप्लिट नायनो हागोन बिराद बुरजा मोनबाय नै बेलावसो थेबखोबावदों आङो लोगोफोर देखाय नै माबायदि मनासि मोनखाबाय आल्ट्रा मडेल बुरजा मोनबाय नै बरिया अनसिगोन हिनजावा हिनजाव जासिगोनलै लावलाय खुसिया लाख'ना लालाय हिनजावजों अनजासिगोन नै गासिबो रायदों दानखांनानै लाजोब्बाय दायो नै मिथिंगायाव लाबाय मोननै नै बैसेबो लाबाय आरो ना आंनाथ' नै एकदम मा होनना बुंगोन 6 न'खरनि आरो ना 6 न'खरनि नै बुरजा लाखाबाय ओमफ्राय जोंना नै मिस्टार जोमै इमाव राजायाबो लादों नै दा बेना चलो थांसै थ' जोङो लोगोफोर रायदों लानानै फैखांबाय आरो ना नैबेहाय गथ'फ्रा बेलथायगासिनो दं नै उल्था बेलथायखौ नायनो आं दायो दे बेलथायला नायनो देलाय लागाव दे बेलथायफिनबाव नै आप गोथौथार नामा देलाय बेलथायफिनबावलाय होद बिदिया जाया उल्था बेलथायबासो खेबगोन आं Wah, deh, moza बेलथाय दे बेनिफ्रायनो दे बेलथायनो नागिरदों नै
Wow, heavy. Deh, boleh bukan? Hah? Boleh bukan? Deh boleh bukan sih? Boleh boleh ya, thang kawa. Deh boleh dia. Ayo, खोमाखिया कलकातानि फाथो सोमनाय मोनामथारदों ना खोमाखिया नायलाय ये दे बेले बुदो टिउ दे बेले दो जों बिलाय नै लाबबाय नोंसानो फैबाय रायजोनि खै केजि जागौमोनथाय 30 बैसागुनि नामाव आरोना खनसे अमा जासिगोनलाय दे गोदादो बैथिया मा संदोंथाय माबा अमा बिबु बिथै जागोन आरो बेवहाय नै हा ए गैथ'आ संखाबाय नैबे संगोन आरोना बिबु रुखांबाय ओमफ्राय दा संसिगोन आरो बानलु माबाय आरो सायबाय मस्ला मस्लि होखाजोबसिगोन दा जाफैनांगौ र' मादै मोनानि बाहागखौ नै बिबु आरोना बेयो बिबु बिराद बरियाखा माजों होख्लायगोन राइस बियार दं नै लोगोफोर नायनो हागोन माइब्रा नङा इयो राइस बियारसो लकेल एकदम माने जोंनि लकेल आरोना बर'फोरनि बैसागोनि नेम आरो गुबुन दिनाव लोङा आरो दिनै बैसागोखायसो माने अमा गोदानायनि नामाव अमा माबाग्राफ्रा नै इयावनो आरोना अमा फिसिनाया मा मोनजादों बेदर सिनायब्रा नै बैसागुनि खाजि जादों आरो खाजि ओमफ्राय माबा सङाखै खुंखा सङाखै खुंखा ए अ मोसौ थुखैखांनायनि उनावसो ना गाबोन दे बेखौ जादो बेखौ सामब्रामा माबाया नारेंखौ जालाय लागाव आं टाइम मोनासैना जों गासैबो आरोना न'नि गोजासो जमानो रा दे खनसे लोंनानै देखायब्रा माबाखौ माइब्राखौ बारा लोङाखै र' दासो दे बेदर जाखांदों दे गोथावथार अमा बेदरजों माबासो माथो बिथैजों गोथाव गिसि माइब्रा दे अमा बिथैसो लादों र' दहाय एवनाय नुनाया नोंसोरो लोगोफोर गोदानाय नुनाया बेनो आरोना नै बिथै बिखा होनाय दे जोब्बाय ए गैला माथो हाथरनांगौ हाथर नै लोगोफोर सोरबा खुदै गलायलायसिगोन लुगैनानै आं फार्स्ट टाइम माबाबाय आरोना मोसौनिसो बैसागो जाग्रोयोमोन दिनै ओमफ्राय जोंहा गाबोन मोनजाया नालाय ओमफ्राय नै दिनै जाखाबाय आरो गाबोन जोङो मोसौ थुखैनोसै दुगैखां लोबखां थुखैग्रोनानैसो जों दुगैगोन आरोना मोसौ थुखैनांगौ जोंहा आदैया आरोना बेनो दे लोंदो हा जानाय गोनोसै आं नै बिराद मोजां संखादों हिटखा गोथाव एकदम गोदैखा माइब्राया बथलाव लकेल बियार आरोना बियो बर'फोरनि